खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे आं गोदान भिडिअ लाना फैदों फुंनि 4:48 टाइमाव जेबो उन्दुनो ओंखारदोंमोन उपाय गैया उथिनांबाय दिनै नोंथांमोननो देखायलांगासिनो आङो बे टाइमाव आं नोंथांमोननो सासे आइजोखौ आङो सिनायथि होनि बेनो जाबाय नोंथांमोननि गेजेराव आं डाइरेक्ट सिनायथि होखाबाय नैबेनो आंनि हिन्जावा नोंथांमोननि सोरनिबा बिबाजै जागोन सोरनिबा बिहामजो सोरनिबा गेदेरफोर सोरनिबा उन्दैफोर सोरनिबा माबा माबि जागोन आरो माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय बिथांमोना कामान्डुनि प्रेक्टिस खालामबाय आरो दा कामान्डु प्रेक्टिस खालामनो थाखाय दा खारगासिनो इयाव दा आंखौ थांनो लिंदों आं थारमाने थांनो हाया उथिनो हाया एकार उन्दुनो ओंखारबाय दा थाबाबो बुगायो मालाबा मालाबा थांथारनांगोन दा थांनोसै अभारभिलाव खारबाय थादों आरो दा दिनै मर्निं खैथा जाखोलै टाइमा मर्निं 5:58 दा साइकेल थाङो जों खारनो दा थांगासिनो आं आंनि हिन्जावखौ नोंथांमोननो सिनायथि होनि मा नाम बबेनि दे बुं खुलुमबाय आंनि मुङा पुर्निमा बर' आंनि गामिनि मुङा जाबाय देवसुङा दावरायझाराव गोबां देवसुंगा दावरायझार साइडथिं गोबां मोजां मोजां सिख्ला दङ आरो गोबां खस्थ' खालामग्रा आरो दा थांबाय थानि न'निफ्राय अभारभिला माबासो जागोन 3 किल'मिटारसो जागोन बिथांमोना खारबाय थादों आरो आसाम पुलिसबो खारदोंमोन आसाम पुलिसाव एसे नाम्बारखौ मोनदों ओमफ्राय नाम्बारखौ मोननायखाय थारमाने इमान माथा मारायाखै आरो नाम्बारखौ मोनबाथ' मोनखाया इमान खहस नङा दा हाबा जानानैबा मा सक जाखो दा आं मिथिला दा खारनो लिंबाय थायो कामान्डु खारनो लिंबाय थायो दा थांथारो दा थांनोसै आरो दिनै कामान्डुनि प्रेक्टिस खालामबाय थादों मास मोनसेसो जाबाय प्रेक्टिस खालामनाया बिसोरो 4:30-5टाफोरावनो थांबाय थायो आरो दैलि खारनो फुङाव मर्निंआव जा भागिन दङ भागिनाखौ ससे थांनानै लोगो हमनि थांबाय थानोसै आरो नोंथांमोननि सिगाङाव देखायलांबाय थानि माबायदि खारो बिसोरो बबे जायगायाव खारो दिनै आं थांफानो नागिरदों आरो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना नायलांबाय था थांगासिनो जोङो नै ओंखारलांसै साइकेलजोंसो थाङो जों थाग्रा जाबाय गारि सारि गैया साइकेलजोंनो गाइस नै साइकेला रायजोफोर नै आं गाखोदोसो आं भिडिअ बानायनांगोन ना ओंखायनो गाखोदों आङो ओमफ्राय आंनि हिन्जावा सालायदो साइकेलखौ डेन्जार ताकतबर है वोमेन पावर डेन्जार पावरफुल हिलायनाया आजका हिन्जावफोरखौ अरे कहना क्या चाहते हो मालाबा दुर्गा जायो मालाबा कालि जायो थांगासिनो नै जा भागिनानै न' मोनबाय बेखौबो जों लांफानि बेबो खारबाय थायो आरो थांगासिनो नैबे जा भागिनानै न' बेबो थाङो एसे खारनो थांबाय थायोमोन आं थाङामोन फैया दिन थांबानांबाय एकार उन्दुना ओंखारसोदो मारबाय रायजोफोर जोङो साइकेलजों थांगासिनो नैबे जा भागिन थारमाने जोङो ग्रेजुवेट जाखांनायनि उनाव सानैबो ग्रेजुवेट जाबाय आरो ग्रेजुवेट जाखांनायनि उनाव थारमाने मानसिफ्रा हाबा जानायाव बेकार जाना दङ दा फैसा थाइसेबो खामायनो हायाखै गावनि आथिङाव गसंनो हायाखै बेनिखायनो गावबा गाव जुजिगासिनो आरो मा खामानि मावना लानो हायो गावबा गावनो आंबो मोनसे बुस्थु बानायगासिनो दं सिक्रेट नोंथांमोननो उनाव देखायगोन कमप्लिट जाबाथाय आंनिखौ दाबो थारमाने जुजिगासिनो आरो मा मोनसे खामानिखौ मोनो सोलोंबाय थादों बुजिबाय थादों कामान्डु खारनो मा खालामो मिथिया प्रेक्टिसखौलाय गोबां खस्थ' खालामो आरो मोननायासो कम्पिटिसननि जुग दानि साख्रि मोननाया खहस नङा नायनि ट्राइ एगेन ना नंगौ ना
Sakal selain apa deh? Boleh nanti. Agak cikang kayak oh, gue belat nggak? Taruh ya. Anggasnya, ada dekaikan meni bang. Anggasnya. Kasih berapa nih? Kasih. Rawa gaya filau. Dayak kan Nepali per sekolah per bot pay karena badagal misi sekolah per pay bor sekolah per fungau grup misi extra beli ke bela se misi extra saya armona mana extra ya karena arfila berang mudah karena nih look nontonnya geજરાव आङो गोबां लेट जागासिनो भिडिअ लाबोनायफोरा थाबै थाबैनो लाबोनो नाजाबाय थानोसै र' भिडिअ लाबोनो नङाबा नायगिरिफ्रा एसे डिस्टार्ब मोनो ना थाब भिडिअ हेगाराबा आरो मबाइलाबो आंना एसे खम दामि केमेराफ्रा बारा मोजां जाया ओंखायनो भिडिअफोरखौ आं एसे थाब थाब हेगारनाय जाया बिराद खस्थ' मोनो नायलांबाय थादों होनबा बिथांमोननि खारनायखौ आं देखायनि नोंथांमोननो जोंथ' लेसन दाबो खानो रोङा Memberkah? Coba. Brother, no ninja ya, tren kemana ya? Nih, suka. Jadi kosta kemana ya bita apa? Mana nih? Tidak polis dong. Karbai, bitamuna karbai. Soraja आंनि दहायनि साइकेलजों फैनाय केमेराया वाइडिंगला बारा थिग जायाखै आरोना केमेराया मावबाय थादों गाज्रि मोना मोखांखौ नुयाखै साइकेल सलायनो एसे डिस्टार्ब जानानै थारमाने इदि जादों आरो केमेराया स' नेक्स्टफोराव जाहाथे इदि जाया आं नाजागोन मोजाङै केमेरानि माबाखौ मोजाङै लानो स' दा नायलांबाय थाबा खारबाय बिथांमोना
गोबां मानसि जाबाय नै खारनायाव खारगासिनो गावबा गाव दे भाई लगाओ बिथांमोना खारगासिनो दा खै फाखोर खारो बिसोरसो मिथिगो दायो जोबनायाव देखायनोसै आं खै फाखोर खारनो हायो साननैसोआ बिराद दुरबल जादों बिसोरो खारनो हायाखै अफारद्राय खारद्रायबाय थादोंना खारनाया एसे दुरबल जादों खारगासिनो नायलांबाय थानोसै खारनो हायो ना हाया लास्टआव जोबनायाव देखायनोसै आं नोंथांमोननो खै फाखोर खारखो 7.5 28 मिटार 7.5 2000 आगसु मेंबाय नामा मेंबायथ' आरो स' रायजोफोर खारखांबाय आंबो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ आरो आंनि वाइफनि खारनायखौ आरो आंनि वाइफखौ माबायदि नुखो नोंथांमोना जुदि मोजां नांदोंबा कमेन्ट खालामबानो जाबाय माबायदि नुदो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गुड बाय लाभ इउ अल बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायगोन बाय बाय होनहरलाय